हेल' लोगोफोर आंनि बे मिनि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो क'क्राझार मार्केटनिफ्राय दा बावैसो सफैदों ओमफ्राय आङो मा लाबोदों माने मा प्लान्टफोर लाबोदों थ' बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैदों आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आङो प्लान्ट गोदान लाबोदों नै बेखौ होनो कटन प्लान्ट होनो आरोना नै लोगोफोर माने सिङाव बेलेग आरोना कालाराहाय नै बेबायदि ओमफ्राय सायाव नै ग्रीन व्हाइट आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौबो होनो आयै बिलाइयासो बोरैबा जालायबाय नै बेखौबो कटन प्लान्ट होनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नायदो नै बेनाबो सिङाव कालारा बेबायदि आरोना नै बिदि आरो ओमफ्राय नै मोनसे नैबे बिराद दाम जि प्लान्ट बिराद दामखा थ' मिलायनानै गासै 500नि लानानै फैबाय आरोना लोगोफोर नैबे हारसिंनो 400खा ओरैबायदि बेदर नै गिदिर नुदोंना नै माबाखौ टाबखौ बेयाव बेदर दं जाहैदों आरोखि ना बेनि थ' बेनि थाखाय टाब नांगौ जालायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे कटन प्लान्ट नोंथांमोना बायबानो जाबाय आरो आयु नैबेखौथ' जेनेबा 250-200 बेफोरबायदि होनो आरोना लोगोफोर थ' एरगासिनो आरोना बेबो सिङावहाय नै आङो फसायनानै लानानै फैबाय आरोना बेखिनिखौनो आं शेयार खालामनानै आंनि मिनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय